गैला दायो ओरैबायदि गोलोमदै नायलाय Hello everyone, welcome back to Basumatary YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि चेनेलखौ फिन गराय हरनाय थाबाय ओमफ्राय नै दायो जोङो फ्रेशार्सआव दंफैयो आरोना जोंनि कलेजाव जेनेरेल फ्रेशार्स दङ ओमफ्राय नै आब' अनसुमिया मोसानो नागिरदों आरोना जोङो ना गुरनाय थ' रेडि जाबाय आरो ओमफ्राय बिराद बक्सनि गोमबाय थादोंमोन ना दामबाय थादोंमोन थ' ओंखायनो आं भइस डाबिं होनाय जाबाय आरोना लोगोफोरनो समायना सिख्लाफोरा थ' नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड ना जोबजासिम नायलांबाय था लोगोफोर थ' भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै आरोना थ' स्टार्ट दि भिडिअ आया सिख्लाफोरा जि साइज गानो दायो जेखाइखौ लाबोजोबखाबाय नै वाव सनिया गावदांदां नुथारदों जेखायाबो ओरैबायदि गिदिर जोंनिया मा खालामनो दानाबा लन्डाइखौ मानसिनिसो जि गिदिरसिन जेराव नाङो ना फ्रेशार्स नै गरमाव माबायदि गानदों ब्लेजार गानलायलायदों हालासो ना मिनाथि जि साइज नुखादों मालाय बा मालाय दिपाल गानसै बिना बा मालाय बा मालाय स्राय देलायबोदों वाव नै सिख्लाफ्रा वाव एक्ट्रेस ब्यूटीफुल देखो डांस करोगी हाँ Wow. माबोरै नुदों जोंखौ समायदोंना समायाखै समझ रहे हो ना हरदों गरम जोब्बाय खिन्थु लेथ्राबो नुनो हानाय आरो दायो एसे दै बाहेरायाव थांना लांखानोसै आरो दै लोंना लांखानोसै ओमफ्राय मोसानोसै बिराद
मेंखाबाय सोलोंनानैनो बिरादनो मोसाखांबाय दायो बस बेटा दायो मोसाखांबाय आरोना ओमफ्रायो दायो जोङो आरो मोनसे मोसाबावगोन नालाय सारि गानासो मोसागोन आरोना ओमफ्रायो दायो चेन्ज खालामहैनोसै बिराद गोलोमदै माने गरमबाय नालाय गोलोमदैजों एकदम गाज्रि जाजोब्बाय आरोना ब्लाउस ओमफ्रायो सिजोब्बाय ओमफ्राय मोखांफ्राबो एकदमबारे लेथ्रा नुबाय आरोना गेले गेले ओमफ्रायो ओंखायनो दायो आं एसे दुगैनानै फ्रेश जानानै दायो एसे फ्रेश जानानै गोदान देलायफिननानै फैफिननोसै आरोना लोगोफोर सारि गाननानै मोसाफिननोसै ओमफ्राय जों सारि गाननायखौ गाज्रि मोनाङा बर' जाना सारि गानदों नालाय मा होनो मोसानायसो नालाय गानखायो आरो बेलेग कलेजावबो बर'बाबो दानिया गानखायोना ओरैनो थ' मोसानो थाखाय आरोना सारि गानगोन थ' भिडिअखौ नायलांबाय था गाज्रि मोनाङा लोगोफोर बे मिनायथिया गानजागासिनो आरोना बिसोरजों लोगोफोर दायो जोङो ओंखामबो जाबाय आरोना कलेजाव एसे ओमफ्रायो एसे सारि गाननाया कम्फर्टेबल जायैखाय ओमफ्रायो रुमाव एसे चेन्ज खालामनो फैनायमोन आरोना दायो थांफिनगासिनो जोङो थाबायना फैबाय आरोना बिराद थांलाय फैलाय जागासिनोमोन नालाय दायो बिनि मिनिथिया जि गोलोमजोब्बाय सिंगार फैदों लोगोफोर मेघालया मामोनथाय मेघालया हाङालासो मेघालि मामोनथाय टाइटेलखौ बावबाय जों कलेजाव थांफिनगासिनो लोगोफोर नायलांबाय थादो भिडिअखौ सिंगारखौ एसे देखायना होनोसै आरो
ঠিক আছে সকলোৱে আজি অকণ ফূৰ্তি কৰিম নাচিম মোৰ লগত সকলোৱে নাচিব লাগিব এখনি ফুলাম অৱস্থানে সম্মাননা জনাবৰ বাবে মই জ্যোতিষক অনুৰোধ জনাইছোঁ বিৰাম ছাৰ আমাৰ জেনেৰেল ছেক্ৰেটাৰী ছাৰক সম্মাননা জনাইছে থেংক ইউ ছাৰ আমি বেংগলী গীতক ঠিক আছে আৰম্ভ কৰিছোঁ সকলোৱে এবাৰ জোৰছে অকণমান ডাঙৰকে ধন্যবাদ এইটো কোনে কোনে শুনিছে আৰু এবাৰ ডাঙৰকে হাতখন উঠাই ল'ব লাগিব কোনে কোনে শুনিছে সকলোৱে মোৰ লগত গাব প্ৰথমতে হ'ব বান্ধি প্ৰেমৰ নাজৰি দুহাত ধৰি ধৰি কি বাৰু তুমি কালাৰটো কি বাৰু তোমালৈ মৰম জাগে তোমালৈ স্নেহ জাগে তোমাক পালে সঁচাকৈ একোৱেই নালাগে তোমালৈ মৰম জাগে তোমাক পালে সঁচাকৈ হাজনে বৰা दायो जोङो फैबाय मोसाखांनानै माने प्रेसारसा जोब्बाय आरोना दिनैनि प्रेसारसा ओमफ्राय दायो थांगासिनो मैनाथिनि रुमाव खाथि नालाय ओमफ्राय थाबाय थाबाय फैबाय आरो ओमफ्राय आङो न'आव थांसै हारसिङै दायो गैला जेने थेने थाबाय माबा सालायलांनोसै गारिखौ हराव बारा हानो नागिरा लाइटजों आङो एसे मोदाननाय मोनो सालायनो गियो आरोना ओमफ्राय थेवबो लासै लासै थांनोसै आरोना लोगोफोर थ' दिनैनि भिडिअ'आ एसेयावनोसै लोगोफोर I hope next भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन थ' बाय बाय टाटा